Hello guys, this is Raju Ramchiary. Guys, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ फोरोंनो नागिरदों बेनो जाहैबाय सरासनस्रा फन रायज्लायब्ला बाहायजानाय इंराजि सोदोबफोर। गाइस, भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोनखौ गोरबोजों खावलायो जायफोरा आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ ग्रामनो थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोननिसिम सहैहोबाय थानो हायो। Okay then, let's start the practice. आंनि फना रिंबाय दं। आंनि फना रिंबाय दं। बेखौ जों इंराजियाव बुंगोन My phone is ringing. My phone is ringing. नोंनि फना रिंबाय दं जानांगौ। नोंनि फना रिंबाय दं जानांगौ। बेखौ इंराजियाव बुंगोन I think your phone is ringing. I think your phone is ringing. हेलो, सोर जाखो? जेब्ला जों मानसिखौ सिनाया थेवब्ला जों फनाव सोंहरो आरो हेलो, सोर जाखो? बेखौ जों इंराजियाव बुंगोन हेलो, हु इज दिस? हेलो, हु इज दिस? हेलो, सोर बुंबाय दं? जेब्ला जों मानसिखौ सिनाया आरो थेवब्ला हेलो, सोर बुंबाय दं होननानै बुंनाय जायो आरो बेखौ जों इंराजियाव बुंगोन हेलो, हु इज स्पिकिं? हेलो, हु इज स्पिकिं? हेलो, आं राजु, आं अरनजों रायज्लायनो नागिरदोंमोन। हेलो, आं राजु, आं अरनजों रायज्लायनो नागिरदोंमोन। हेलो, दिस इज राजु, I would like to speak to Mr. Oron. Hello, this is Raju. I would like to speak Mr. Oron. Hello, आं राजु, मा आं अरनजों रायज्लायनो हागोन ना? Hello, this is Raju. Can I speak to Mr. Oron, please? मा नों आंनिखौ खोनाबाय दं ना? जेब्ला नेटवर्क प्रब्लेम जायो थेवब्ला जों बिदि बुंनाय जायो मा नों आंनिखौ खोनाबाय दं ना? आरो बेखौ इंराजियाव बुंनाय जायो Can you hear me? Can you hear me? आं नोंनिखौ खोनागासिनो दं। Yes, I can hear you. Yes, I can hear you. ओहो, आं नोंनिखौ खोनायाखै। ओहो, आं नोंनिखौ खोनायाखै। No, I can't hear you. No, I can't hear you. नों सोरजों रायज्लायनो नागिरदों? जेब्ला जों सिनायनो हायै मानसिया फन हरो थेवब्ला जों बिदि बुंनाय जायो नों सोरजों रायज्लायनो नागिरदों आरो बेखौ इंराजियाव बुङो Who would you like to speak to? Who would you like to speak to? नों माबे नम्बराव थुदोंमोन? जेब्ला सिनायहायै मानसिया जोंनियाव फन हरो थेवब्ला जों बिदि सोङो आरो नों माबे नाम्बाराव थुदोंमोन? थेवब्ला बेखौ इंराजियाव बुंनाय जायो What number did you dial? What number did you dial? निमाहा हो, आं रं नाम्बारावसो थुफ्लांबाय जानांगौ। Oh sorry, I think I have dialed the wrong number. I think I have dialed the wrong number. जानांगौ नों रं नाम्बारावसो थुफ्लांबाय खोमा। I think you have dialed the wrong number. I think you have dialed the wrong number.
आं नोंखौ फुंनिफ्रायनो फन खालामबाय दं नाथाय नों फनखौनो हमाखै। I have been trying to call you since morning but you are not picking up the phone. I have been trying to call you since morning but you are not picking up the phone. मैया हराव आं नोंखौ कल खालामदोंमोन नाथाय नों फनखौनो हमासै। I called you last night but you didn't pick up. नङाब्ला नों बिदिबो बुंजागोन I tried to call you last night but you didn't pick up. बियो आंनि फनखौ हमाखै। बियो आंनि फनखौ हमाखै। He is not picking up my phone. He is not picking up my phone. नों मानो फनखौ हमाखैमोन? नों मानो फनखौ हमाखैमोन? Why didn't you pick up the phone? Why didn't you pick up the phone? अन्नानै लाइनाव थाथ'। जेब्ला जों एसे खामानि मावबाय थानायाव बिजि जायो थेवब्ला जों फनाव बिब्दि बुङो आरो अन्नानै लाइनाव थाथ'। आरो बेखौ इंराजियाव बुङो hold the line please. Hold the line please. अन्नानै 1 मिनिट नेथ'नो हागोन ना? अन्नानै 1 मिनिट नेथ'नो हागोन ना? Will you please hold on for a minute? Will you please hold on for a minute? अन्नानै दसे रथ'लाय। अन्नानै दसे रथ'लाय। Just a moment please. Just a moment please. नोंखौ नेहोनायनि थाखाय निमाहा होदो। नोंखौ नेहोनायनि थाखाय निमाहा होदो। Sorry to keep you waiting. Sorry to keep you waiting. मा नों गाबोन फुङाव आंखौ फिन कल खालामफिननो हागोन ना? मा नों गाबोन फुङाव आंखौ फिन कल खालामफिननो हागोन ना? आरो बेखौ जों इंराजियाव बुंगोन Could you call me back again tomorrow morning? Could you call me back again tomorrow morning? आं दा मिटिंआव दं। मा आं नोंखौ उनावहाय कल खालामनो हागोन ना? I'm in a meeting now. Can I call you back? आं उनावहाय फन खालामगोन। जेब्ला जों एसे खामानिफोराव बिजि थाबाय थायो थेवब्ला जों लोगोफोरखौ बुङो आं उनावहाय फन खालामगोन आरो बेखौ जों इंराजियाव बुंगोन I will call back later. I will call back later.